Welcome back guys, this is our Gopi vlog. So guys, दिनै बिराद मोजां मोनदों आरोना आं गोसोखौ माने फार्स्ट टाइम आइनि थाखाय आं गिफ्ट होआंसै आरोना मायबा मोनसे मा गिफ्ट जानो थांगासिनो बेखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आइनि रिएक्सना माबायदि रायोसो ना मायोसो मिन्थिया गाइस रिएक्सनखौ नायदो दाहाय दायो नोंथांमोननो देखायनोसै आं नैबेनो आरोना सिख्लाफोरासो लुगैलायगोन दा बेखौ नुनानै ओमफ्राय जोंनि लोगो सासेखौ आंदो बायना लायबाय आरोना ओमफ्राय दा लामा ससेयाव थानानै नोंथांमोना आनबक्सिं खालामग्रोबाय थ' बिखौ नोंथांमोननो दा दिन्थिनोसै आङो नायदो केमेरामेन अके हामबानो जाबाय दायो दिन्थिनोसै गाइस दायो दिन्थिनोसै आङो खाथि फैदो केमेरामेन नैबेनो आरोना गाइस सिख्लाफोरखौसो बिराद गाननाय नुयोमोन आइनो आइया बेखौ फसायनाय नङा बाट माने दानो बुरि जानो नागिरबाय आरोना आइया माने जानला मोनला दख'ना गाननो नागिरो बारा स्टेन्डार्ड गाननो नागिरा बिनि थाखायनो बबाफोर थांबाथाय हाबा साबायाव थांबाथाय बेखौ गानलांनो थाखाय आइनो बायना लाबोदों आरोना गाइसनि दख'नाया सिख्लाफोरा फसायदोंदां दै नैबेनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै सिख्लाफोर खोन्थाहरलाय आं दख'ना बायनो रोंगोन ना रोङाखै नै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नायनानै ओमफ्राय नैबेखौबो गस्ला सुहोनो हायो होन्दों आरो थ' सुहोनो हायोबा आइयानो सुना लाथोंसै बेखौ गावनि जखायाव नायनानै ओमफ्राय फालिबो दंफाखायो आरोना नै फालिबो मोनफाखादों ओमफ्राय दख'नानि प्राइसखौ बुंना होनोसै आं बेसे लादो थ' दख'नानि प्राइसआनो जाबाय लाजिलायबो लांदों मानोना खम ना खोथानोसै अब्लाबो नोंथांमोना दख'नानि प्राइसआ जाहैबाय 1600 आरोना 1600 1600 लादों बारासो लाखो ना खमसो लाखो बेखौथ' आं मिथिला दख'नाबो बायफेराखै बाट नोंथांमोना एसेबाबो नायना मिथिखागोन सिख्लाफोरा खोथाहरबानो जाबाय दख'नानि प्राइसआ बेसेसो आरोना नै 1600 लादों जागोन ना जायाखै नोंथांमोना खोथाहरबानो जाबाय आं बायनाया थ' हैनोसै आइनो रिएक्सनखौ माबायदि खालामो नायनोसै रिएक्सना माबायदि होयो आइया नायनोसै फसायगोन ना फसाया आं बायनायखौ फसायबाबो गानखानांगोन जिहेतु गिफ्ट होनाय ना फिसालाया बेखौ आङो गावनि इनकामजोंनो आइनो गिफ्ट होनाय दे बेखौ आं इउटुबनि पेमेन्टजोंनो बेखौ बायदों आं माब्लाबाबो आइनो बिदि गिफ्ट होफेराखै फार्स्ट टाइम आङो आंनि इउटुबनि फैसाजोंनो बेखौ आइनो गिफ्ट होनो नागिरदों आरोना थ' नायलांबाय थादो न'आव थांसै नोंथांमोना विन्ज'नि नाम खोनाफेरबायना जोंनि केप्टेन गुलाबाव दासान्दि बे विन्ज'आवनो गेलेयो मानोना बे एप्सआवनो 100तानिबो बारा गेम दं र' आं नोंथांमोननो गेलेनानै देखायनि विन्ज' टीम मिनियाव थांदो आरो गावनि फसायनाय बायदि गेमखौ सेलेक्ट खालामनानै गेलेबानो जाबाय आं विन्ज' लुदुखौ गेलेना खोन्थिनि गेमा जागासिनो नै A few moments later आं देरहाबायानो नै देरहानाय रियेल केसा सिदा आंनि वालेटआवनो फैखाबाय अब्ला आङो क्लिक खालामनानै उइथड्र खालामसै आरो जाबायबो नै गोरलैना अब्ला नों बे 100तानि गेमनि गेजेराव नों गाव गोसोबायदि गेलेनो हागोन जेरै क्रिकेट केराम फुल गोसोबादि गेलेनो हागोन आरो आं बादि देरहानो हागोन अब्ला डिसक्रिपसनाव होना दोननाय लिंकखौ डाउनलड खालामदो आरो गेलेदो विन्ज' एप आरो देरहादो आं न'आव मोनफैबाय आरोना मोनफैनायनिफ्राय आइया न'आव गैया बहा थांदोंथाय आइ फैबाथाय रिएक्सनखौ लानोसै गाइस ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खोथा खोथानो बावगारदों आरोना आङो थ' नै नोंथांमोना नायनो हागोन खानायखौ दाख्लै बोदोंमोन आरोना बाट खोथायाखैमोन आं नोंथांमोननो दाख्लैनो बोदोंमोन आं बोनायालाय सानथामानो जाबाय दिनैजों ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना बोरै नुदो खोथाहरबानो जाबाय गाज्रि नुदोंना मोजां नुदों गाज्रि नुदोंबा गाज्रि नुदोंना खोथाहरबानो जाबाय दे ओमफ्राय बेखौ दा दोनथ'नोसै आङो दा आइ फैबाथाय दाहाय दिन्थिनोसै आङो रायजानो रेडि थ' आइया मोनफैबाय आरोना नै बहा थांबाय थायो बहा थांदोंमोन नों साइकेल सालायनानै गरम मोननायखाय थान्दा जाथों होनना साइकेल दाब्रायदां मोनसे गुड निउस नोंनि थाखाय आं मोनसे गिफ्ट लाबोदो लागोनलै मा गिफ्ट दे लागोनलै बुंलाय दख'ना होबासो लागोन कारेक्ट गाइस बेनि थाखाय दख'नाखौनो लाबोदो आङो हा आं दख'ना होखानांगोन आं इमान इउटुबाव ओंखार होयो बेनो दे आन्दाज खालामलाय आं बेसेनि दख'ना लाबोदो नोङो दे लाबोलाय आन्दाज खालामलाय बेसेनि लाबोदों नोङो 1000नि 1600 हामथारबाय इसोर आंना बाबाया बिमानि दख'ना होलायदो सानफ्रोमबो खुलुमबाय थागोन दा गावनि फैसादोसो बायना होनायखौ बोरै मोनदों सोरनि आं नोंसिनि फैसा लायाखै आं गाव खामायनाय फैसादोसो बायना होदों बोरै मोनदों नोंनि खामायनाय फैसाजों बिमानो होखानांगोन बिमाया फेदेरबाय जेला बिमानो होखानांगोन जियानो जाथ' नायनोसै आइया माने पुरा दख'नाखौनो लुगैना दंखायोमोन आरोना थ' ग्रोब बायना लाबोनाय जाबाय आरो ना आइनि थाखाय थ' नै आलायना दोन्दोंमोन आं लाना थांसै नै खुद ओपेन करो
बिदिसो फिस्ला थैबायहाय A few moments later. नै गानबाय नै दहायखौ पुरा फुल गानहोजोब्बाय आरोना दासो मोजां नुदों ओमफ्राय देलायबाथ' आरो मोजांसिनसो नुबावगोन हाथायानो लोमला नै दानाबा नै बोरै नुदों खोथा हरबानो जाबाय नों मोजां मोनदिया होमबा कालारखौ जाबाय दे फिसाला होफैनायालाय मोजां जाखासिगोन गोथांबा गलाब ओमफ्राय दा माथो मोजांसिन नुदों आं कालारखौ मोजाङानो नुबाय दे उनाव बेलेग डिजाइननि बायना होफैलायबाय ओमफ्राय नों अनसुमै नोंबो लुगैदों नामा खारलायबावो नोङो खारलायबावो आंनि भिडिअ नुजा देरबाय नों खारलायबावो